Hastini jati pramotha bodol achuk tonglak weskang dino teba andolon kotor khainai abusimiya gebangma subisarmaya gang rape mitte murder case gebangma tongo Tripura hastewo ek dopha অতিরিক্ত সাতক খাজা তংমন ত্রিপুরা গভর্নমেন্ট আবনো নাইকলিয়া নিবাগে আং ত্রিপুরা গভর্নমেন্ট অবনো সানাই বনাং অবনো হুশিয়ার নাই দ্বিতীয় দিন ইংয়াখাবে যে ঘটনা গোবাং মগতৈ থাংমন সুবিচার নিংথক তাই উস্কাংনি যেটা তিয়াসার কনৈ উথার জাকমন ইমিডিয়েটলি বিপ্লব দেবনি সরকার ইংয়াখা বিজেপি সরকার ফাঁসি দাক্তি দাক্তিনা খাই রজাক নাংথুং আসংনা হামবাই তৈসা হাইন হাই মিডিয়ানো खुलुमुं जाफोर आन कक सामने अरन पाइखा तिप्रा मथा आयोग लक्थं बुवाग्रा आयोग लक्थं गनै बुथारनायनो दाक्तिनो फासि रोजाकनानै उंथों हामबाय दाखौ पुनाव बेलाय हामबाय जों दिनै तिप्रा मथानि ओंगै खामथिं बिसियो गोबां मानसिनि बर' अत्याचार सातक पितक खालायजाकनि गोबां नुगै फायजाक हायबेना उसकाङो कायसा चिनि टियासार जवान कायसा टियासार कनस्टेबल बायनो बुथार जाक्ति रखा आबोनि बागै जों गभर्नमेन्ट अफ त्रिपुरानो हुसियार नाम दङ आंगो जायगा कोनो पाहाड़ी बाङालिनि को गैया एकजन टियासार जवान नङै कायसा टियासार जवाननो बुथारमानि हनो इमिडिएटली फासि अर्डार खालामनांगौ आं जातिगतनि कक सामाया जे जों सारा त्रिपुरा राज्यनि भरकनि जेटा चिनी बाकी बासानाय चिनी सिकिउरिटी हाइके तंगनाय राज्यनि एकजन फुजि इंगैबो तैकासे फुजिनो गुलि कगैबो थारमानि आबोनो जों फासि अर्डार इमिडिएटली नायो आंगो जगा अबोनो सानाय जुदिनो बिनि बेलायखेनो हादुमानि जों हिम्बत फिनलायखा तामनि जाय जों नुजाक हायनो हाय जोंनि टियासार जवान दिनैनो थुङा सिरि गुलि कगैबो थारमानि सुबान्त दासनि खरकसा आमो बसां नुजाक फानोसे जों आमोनि कुनु बिसा माया आमो सिमिया नरक नुखाना थानाय बिसियोबो दुर्गा चंद्र रांखल बिश्वजित देबबर्मा दिनै को मार्क हासिन जमातिया ताई किरण किशोर जमातिया नबो हायकेन बुथार फियोका साल कथा बिया आमनि बिचारजों बुफुरमानाय थांनायावबो नुफियोका इको हरदि बरदि पर बुसाई बिहि बाइक गाय थांमानि रमफेरवै बनबरिया फ्लाइटा आमनिबो बिचार माया जों ताई समना आसासिनाय बिचार बेलेकेन दुखनि कगमा सावतिनि दिनै चिनियाव डिसेम्बर तालंखाय चिनि बागै खूब तंथमानि तालंनि मुखब जागो चिनि त्रिं दङ त्रिंनि परे दङ चिनि क्रिसमास परे चिनि दङ बिसिकदाल इंराजी बिसिकदाल उसु खाव वांसुगै वावै दंमानि खाना आनो नुकुनि बर जों त्रिं गमति खालायनाय क्रिसमास गमति खालायनाय नि बिसिकदाल गमति खालायनाय नि जे चङै दंमानि आम जत्तनो दिनै दैयाव कसकति थांबाय था बेलेकेन बुखारनांगौ चिनो बसंरक ताई बुफुर सिसिनाय बुफुर खासिसिनाय ताई बुफुर जों बिचार मानसिनाय हायकेमों चिन बसंबा कमना खालायसिनाय बेलेकेन खा दुखनांगौ जों दिनै अर खामथिं बिसिनि आन्दाराव जों दिनै दल पाल खायै जों अर दिनै बिखुब मिसल मा खालायका आसुबो थागलाक त्रिपुरा हाव जत आनसायनो जों खालाय दङ खालायबो थानाय जे बिचार मायासाक
दिबो गोथां जे बुथारजांमानि चीनी त्रिपुरा सरकार बीजेपी सरकार तामन न्याय रनाय जोंनो आमुसिं जों नायसिं दं फिया जुदि जों अमो न्याय मायाखाय जुदि बिचार जों सुस्थ बिचार मायाखाय तेबो कदरखौ जों आन्दोलन खालायनाय आसबै थागलाक चीनी त्रिपुरा हायुंनि जत ताकुते बुखसं नंनम कयनाय दिनि बर बुथार जाखा तावा सुदि चीनी सागताय कलायगलाखनै जोंबो कलायफिनाय दिबर किरिं बिश्वजित देबरमा बुथार जागो नर जतन टीवी नुकपाइया मोबाइल नुकपाइया न्यूज नुकपाइया कथां साल कथां बरक न जे बाबे बुई बुथारका आमो तबसि जों बरक सिनिजाक बरक जों रमिमानिया ताबुइको এই যে দাস সুকান্ত দাস গনিনো বুথারপিও চিনি फुङा सिरि सिरि आमो जों बिचारदा मानो माया बसुक बखानां दिनि सुदु बबथार जाखागोन जों सुबुं तंनानि या खनानि फान फाइमानो जे खनानि जागाया आन जागोन जागाय अ गामिनि जे खरकसां मानो अ गामिनि बोरै बसां मानो चला बसां मानो अ लामा कलंमा हिमतिनि केबो मुं फाइमानो आमरनि सुरक्षा सबरनाय फाइनि बगैनो जों पुइलान सिं फाइ साइ दङ जों सुस्थ बिचार माया अ बिजेपि सरकार बाय अ सरकार बाय जों काय जीवन फानो गाहाम जों मा दंला खानाय 70 बोसोर बमथिन खालाय फाइजागा रबिलिटन फुंगो सारि सानजरा बोथार जामानि बिचार बिहि फाइगेने बिचारना क सिबाय तदन्त खालायना क बर थांगा आमाय पत्रपत साल ब्रुम जों जे जों अरो अत्याचार खाइजे तमनि त्रिपुरा सरकार बाय बिजेपि सरकार बाय जों तमनि इमाखा आमनो वासुगि नायखाय हारि जों जदन थानसांगै जों बुबरान लगिरवै जों जेस कमनो बंनो जों बिचार नानानि बिचार जों सानि मानलिया सेगिस मानानाय अ सेकिनि जों जरारदि बुबरान जरारदि लगिरदि थानसांखायसो जों फानमांखाय जों जेस कमनो अ बिचार तुबिन फायनाय जेस कमनो जों करू आसनो कक सानाय चिनि मीडिया पार्टनर और फाइजाक जत्तो ताकुते बुक जों नरबो नायदि नरबो बसुक जरतै फुं दिपर सारिखाय नर हर दिपर खाय पइन्टस नर मीडिया पार्टनर चिनि चिन दुरदर्शन तिसाइ दङ हायपन जों बिचार माया नरबो फोकस खायदि नरबो तेबो हासल फोकस खायनाय बगै नंगौ कयनाय आसु साइन आनि जबानि जे ताकुते बुक जोंनानि खुलमु याफोर हायनो हाय ताबुक जे चिनि पियासार जवान गनै मार खासिन जमातिया ताय किरण किशोर जमातियानि सुस्थ बिचार उंथुनै जों खा लगै जों नायसिं दङ नायनाय फायनाय कयदिनो बरक ताम खालाया या आमो बाय जुदि इयाखाय जों तेबो कदरखाय जों सबा खायनाय चबा आसुबै थागला तेबो लकनाय तेबो तरनाय हामबाय।